खुलुमबाय लोगोफोर दाहाय आं दोङो कुमार भास्कर बार्मा दिस इज गुवाहाटी अ माय गड लोगोफोर ओरैबायदि मानसि खारना बुंखा नाङा लोगोफोर नै गोबाङानो फैबाय जानो हागौ लोगोफोर दिनै गोसो जाना एसे देखायदो नोंथांमोन दै अ माय गड लोगोफोर नै भिउआ फैदो लोगोफोर जायफोरा फैयाखै नै अ माय गड लोगोफोर फैयाखैबा फैदो आरो ना एसे टाइम लानानै नोंथांमोन देखायबाय आरो ना गोसो गैयाबा दे लोगोफोर गुवाहाटी ओमफ्राय ओरैजाय नायनो हागोन नोंथांमोना नै भिउआ लोगोफोर अ माय गड फै लोगोफोर फै दिस इज गुवाहाटी लोगोफोर जुम खालामना देखायो नोंथांमोननो ओरैबायदि मानसिखा आरो ना बा लोगोफोर बुंखानाङा फैबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना बारा गोलाव भिडिअ लादो लोगोफोरनि बेनो आरो भिडिअआ ना पुरा मोजां नाङा लोगोफोर बरिया औ लोगोफोर नै भिउआ पुरा बरिया नुदोंना लोगोफोर नै अ गाइस नै अ गाइस थेंक इउ लोगोफोर खुलुमबाय बाय बाय